सार जों दिनैनि दिनाव जों नुबाय थादों जे थांनाय समफोराव नोंथांखौ माने हारिनि थाखाय माने हारिखौ फोजोबस्रांनो खामानि मावदों बेफोरबायदि माखासे अभियोगआ जाबाय थादोंमोन आरो नोंथांखौ माने सासे बेफारि होननानै बुंदोंमोन नाथाय जोङो फैयै फैयै नुबोबाय दा जेनेबा बर'फोरनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेखौ होबथानायाव बिटिआर आरो बेजों लोगोसे बिटिआर एकर्डनि जे मावफुंनो थांनायनि सिगां जे दिल्लीयाव सावरायनाय बेफोरखौ जोङो दिनैनि थारिखआव नुदों दा बे हिसाबै नोंथांखौ जे बेफारि होनदों दिनैनि थारिखआवहाय हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथाङा मा होनफिननो सानो? एक्चुअली हाग्रामा महिलारिया आंखौ बेफारि बायदिसिना होननायफ्रा आंनि थाखाय बोरसो बियो साव नङा आङो बिथांखौ बेफोरबायदि बुंनायनि थाखाय साबायखर होयो आरो बेनो आंखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों हारि सिबिनो थुलुंगा होदों दा दिनै बर' हारिनि थाखाय जारिमिनारि सान बर' रावा दिनै एगेन केबिनेटआव पास जाबाय आसामनि आरो थाबैनो बियो अफिसियेल राव हिसाबै एबार एमेन्डमेन्टनि गेजेरजों बियो इमप्लिमेन्ट जासिगोन आरो आसामनि जेराव जेराव बर' फिसाफोर दङ गासैबो बे रावखौ अफिसियेल राव हिसाबै मोनसिगोन आरो जों बेखौ जेरैखि जाया नारा नाथा नाजानानै अफिसार टुफिसार बेवहाय एपइन्टमेन्ट होहोनानै जोंनि रावा जिहेतु 90 सिडुलाव थिसनजानाय राव बेखौ जेरैखि जाया बाहायनो थाखाय जोङो नाजालांगोन आरो बियो दिनै जारिमिनारि सान जोंनि थाखाय बेजों लोगोसे दिनैनि केबिनेटआव बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलाबो केबिनेटआव पास जासिगोन आरो बिनि उनावनो अर्डिनेन्स लाबोनानै आसाम गभर्नमेन्टआ बे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ दानानै होनो थाखाय डिसिसन लाबाय दा बियो जोंनि थाखाय बेसेबा गिदिर एचिभमेन्ट मानोना बिटिआरजों लोगोसे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफ्राबो थांनाय 30-40 बोसोरनि सोमावसारनायाव गावथारजाबोदों जेल जाबोदों बिथांमोनाबो थै आरो गोलोमदै होबोदों नाथाय मोननै एकर्डआव बिथांमोना जेबो मोनाखैमोन नैबे थार्ड एकर्डआव जेरावनोखि एनडिएफबि एबसु इउबिपिआव लोगो नांनानै खालामबाय बेवहाय बिथांमोना दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ मोननो हानाय जाबाय दा बिनि थाखायनो आङो बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन होयो आरो बेखौनो लानानै बै ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफ्रा राव थुनलाइ हारिमु जौगानाय रांखान्थि जौगानाय सोलोंथाइ जौगानायनि गोख्रों हाबाफारि मावलांनानै बड'फानि सिमां गेरेमसा हारि दानायखौ मोगथां महर होनांगोन बर' बिजोंनि थाखाय आरो ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे डाइरेक्टरेट जानानै थांबाय दा बेबायदि गोबां जिनिसफ्रा मोनसेनि उनाव मोनसे जाबोगासिनो दङ आरो बिटिआर एकर्डआ 100% इमप्लिमेन्ट जानायनि उनाव नैबे ओनसोलखौ बयबो बाख्नायगोन बे ओनसोलाव बयबो रायजो जानो थाखाय लुबैगोन आंहा बेहाय फोथायनाय दङ आरो जोंनि हारिनि जि सिमां बे सिमाङाबो मोगथां महर मोनगोन दा नंखायनो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांमोननि खोथा बुंनाया खुनु जाथिनि थाखाय मुलाम्फा गोनां खोथा नङा बिथांमोना दिनै जाथिनि हेंथासो मावगासिनो दङ चन्दन ब्रह्म बिथांमोना दिनै बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ जानो होनो नागिरा बिनि सिगाङाव फरेस्ट मिनिस्टार थाबाय दा WPT मन्त्रि जानानै फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामा हारिनि गोबां जेंना जेंसिखौ बिथांमोना 15 बोसोर MLA मन्त्रि जानानै गोबां जेंना सुस्रांनो हागौमोन बिथांमोना जेबो सुस्राङा आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्ट जानायखौ बिथांमोना गाज्रि मोनदों जेराव गोबां मुंख्लंनि थै नांनानै दङ जिउ नांनानै दङ बेखौ दिनै बिथांमोना मोगथां महर लानो होआ बे दुखुनांथाव दिनै बिथांमोना इलेक्सन बिनानै दिल्लीयाव रेलि खालामहैदों नाथाय गोरिब गुन्द्रानि जेंनाखौ लाना फंसेबो बाथ्रा बुङाखै बेयो हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दा नंखायनो नैबे समाव आं बारा जेबो बुंनो नागिरा जोंनि हारिनि मानसिफ्रा दिनै सांग्रां जानायनि सम फैबाय जिखिनि मोनदों बेखौ लानानै आरोबाव जोंनि इयुननि लामा हान्थिनायखौ जों रोखा खालामनांगोन बुहुमाव गेरेमसा हारि जानो थाखाय दिनै बिटिआरनि बर'फोरजों लोगोसे आसामनि बेंगलनि सारा भारतनि आरो मुलुगनि गासैबो खौसे जानानै एबार बेबायदि खेंख्रा खेंख्रि खोथाफोर बुंनाय उल्थां फुल्थां खोथाफोर बुंनाय हारिनि बेरेखा खोथा बुंनाय हारि धंस जानाय खामानि मावनाय बे लिडारफोरखौ बोखारनानै मोजां दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै हारिखौ जाहाथे गोख्रोङै सिबिलाङो बिनि थाखायनो आं बयखौबो बे समाव खावलायो थेंक इउ